माबायदि साहस नुबायना सानैबो ओंखारबाय खुलुमबाय लोगोफोर आरो दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेब गोसो गोथारै बरायना लाबाय स' लोगोफोर नोंथांमोनाथ' ससे इन्ट्र' आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों स' लोगोफोर जोंना बर' इन्डास्ट्रिनि प्रडिउसार आरो एक्ट्रिस बिथांजो रिया ब्रह्म आब'नियाव न'आव सिखाव हाबदों आरोना लोगोफोर बे सिखाव हाबनाया बिराद साहस गोरा आरोना सिखावफोरा बाब बिराद गिथावना आरोना लोगोफोर जा गिथावना सोमोनांथाव नोंथांमोना नायना ला आरोना ससे क्लिपखौ आं नोंथांमोननिसिम होनानै होगोन नोंथांमोना जोबजासिम नाय आरोना जोबजासिम नायाबा मिथिजोबनाय नङा आरोना लोगोफोर स' लोगोफोर सिखावा जा साहस गोनां आरोना जोंना रिया ब्रह्म आब'लाहानि न'आव गाखोलायनानै हाबनानै मा होनो फैसा आरो मबाइलखौ लानानै खारलांजोब्बाय आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअ फट'सखौ नाय आरो सिसि केमेरा थाब्लाबो बिथांमोना साहस गोराथार आरोना गिया बापरे गिनांगोन सोमोनांथाव आरोना मानिनांगोन आरोना बिसोर सिखावफोरखौ बोरै मिथिनानै बोरै हाबखो बोरै मिथिजोबो आरोना सिखावफ्रा आरो बर' आरो बांगालबो जानो हागौ आरोना सिखावफ्रा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नाय आरोना मोजाङै नाय होमबानो सब A to Z मिथिलांगोन आरोना लोगोफोर आरो आं भिडिअ होयो बिराद गोबाव जाबाय स' लोगोफोर नोंथांमोना बोरै दं आं इसोरनियावनो आं मोजाङैनो दङ स' लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो स' लोगोफोर नोंथांमोना नायनानै लादो ससे क्लिपखौ होमबा न' नै जोंनि सिखाव हाबनाया नैबे आयु माबायदि साहस नुबायना सानैबो ओंखारबाय नै सासेया आयु माबायदि साहस नुबायना सानैबो ओंखारबाय नै सासेया औ नै नायलाय जना मोनाव हाबनायानो सेमखा बेलाय खुगा खाथेनायाबो एखे ओमफ्राय नै सासे र' एलायथो नै बेहा खारलायलायबावबाय